दा नै बेबायदि लाइन हरबाय आरो बल्डारखौहाय मानो होनना बुङोब्ला नै बैयाव गारब्र'बायना मथा मथि बेयावहाय गारनो नाङामोन आरो दा बेयाव गारब्र'नाय जाबाय ओमफ्राय नैबे बल्डारखौनो ओरैहाय नै बेयाव हरनांगौ जाहैबाय आरोखि मानो होनना बुङोब्ला मेन दैया बेयावसो नालाय बेयावसो होनांगोन प्रटेक्सनखौ दा बेबायदि आरो ओमफ्राय दा बेयाव हाब्रु दङ नै दा बेनि थाखायनो बल्डारखौ बेबायदि लाइन होनांबाय आरो नै दा बेबायदि रोगाबाय अब्ला नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायदो नै ओरैबायदि जिउ दान होनानै बिराद गिदिर गिदिर बल्डारखौनो बाननानै लांनो गोनां जाबाय आरोखि रनेन दिरिया नामा मा होनदों नामाबो सांखास्टिकखा आरोखि रनेन दिरियानो दा नायदो नै बेसेबां गिदिर बल्डार हेल' लोगोफोर दायो आङो दंफैयो ओरैहाय चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिटानि साहा भारत भुटान बर्डाराव नोंथांमोना दाख्लै बावैसो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदिनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया मालिबिटा ओरैहाय लालाय सनाफुरजों हाबनानै सुरमार खालामदोंमोन ओमफ्राय दा बे दैखौनो भुटाननिफ्राय बायफ्लंबोनाय दैखौनो दा अल मालिबिटायै फैनानैहाय बेखौ दिनैहाय प्रटेक्सन खालामहैगोन एबा थेहैगोन आरोखि दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनायसै हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोजां जागोन नायलांबाय थाबानो जागोन आरोखि दा नै ट्रेक्टराव फुरा नेट बायदिसिना लाबाय आरो लडिंनो नै बेबायदि आरो फुरा गाखोखाबाय रेडिनो नै नेटफ्राबो लाजोबबाय बा ट्रेक्टरावसो गाखोबाय ट्रेक्टराव दे फैदो गाखोनानै दा नै नेट लाजोबखाबाय नै फुरानो दा नायदो नै बाइकफ्रा फुरा बुंजोब्बाय आरोना फैगासिनो दङ ओरैबायदि मानसिफ्रा फैगासिनो दं ओमफ्राय बाइकफोर साइकेलफोर दोननो जायगा मोनलायि जाबाय आरो नै दा दावखोलांनोसै दा ओरैबायदि बरथिक जाबाय आरोखि नै गारिया आं देखायनि बाइकखौबो ओमफ्राय सफैबाय आरो दै दा नायदो आरो नै बेयो जादों जाहैबाय भुटाननि जाम्फै दा बेबायदि ओरैबायदि दाख्लायनानै लाबोखादों नै बिसिना दा बहुद मोजां आरो दा बेफोरबायदि दाख्लायोब्ला माने खुरखानायनि चान्स गैला आरोखि दा बेफोरबायदि दाख्लायनानै ओरैबायदि मोजां बानायनानै लाबोयो दैखौहाय माइ गायनो ओमफ्राय नैबे आदाया बेयाव सफैबाय नै लुबैदों रा आं खोलानिफ्राय फैब्रनानै थब्रबाय भाई ओमफ्राय बे मावनायनि सोमोन्दै फंनैसो खोन्थाहरदो आदा हामबाय थाबाय फंबायनिसिम आरो जोंने बे दैयानो जाहैबाय जोंखौहाय ओंखामबो जाहोयोमोन दा होनायनि लाइनाव फैबाय आच्छा आरो दिनै जोङो भुटान गभर्नमेन्टजों इन्डिया गभर्नमेन्टजों सावरायनानैहाय बेखौ होथेनो फैनाय जाबाय दा नेट लाबोदों ओमफ्राय अन्थाइ जाबसिगोन जेसेबां रायजोफ्रा ओंखारफैबाय दा माखासे भुटानिसफोरजों रायलायबाय दा पारमिसनाथ' मोनबाय दिनै सानसेनि थाखाय खिन्थु हानो हाया बेखौथ' बुंनो हालाय जाहैबाय अनलि सानसेनि थाखायल' मोनखादों नामा अ आच्छा बेबो आरो सारिथानि हरै बारनो मोना दा जेनेबा अल मालिबिटा हिसाबै फैनांदों दा ने अल मालिबिटा हिसाबै फैदों ओमफ्राय जिसिबि खख्लें लाबोआखै जिसिबिथ' गैया दिनैहाय जोङो खेबसेखौ ट्राइ खालामना नायग्रोसिगोन बायसान्स अखाया हायोब्ला दा उफाय गैया जाबाय नालाय ओमफ्राय जुदि उनाव मा जायो नायबावनो जों पारमिसना दा गोजोननाय थाबाय दा लोगोफोर दैया बेनो नै बेजोंनो ओरैबायदि स्पिड फैनानै नै बेजोंहाय बायफ्लंफैनाय जादों आरोना दा आवगोलहाय बेबायदि बल्डार प्रटेक्सन होखादोंमोन नै नेट हेबनानै मानो होनना बुङोब्ला नै बेखौनो बारखोनानै थांदों ओमफ्राय सिगांनि बे प्रटेक्सना बायलाबायजोब्बाय नै ओमफ्राय दा बेबायदि अबस्था आरो बेखौ बारखोदों ओरैबायदि गोजौ बारखोलांखादों ओमफ्राय बारखोनानैहाय बेजोंनो थांदों आरो दैया ओमफ्राय बै ससे थाङोब्लानो भुटानिसफोरनि मोनसे हिंगिं ब्रिज दङ नोंथांमोना नुहुराखैबो जानांगौ दा बिसिम थांनो होआखै पारमिसन होआखै बैनो हनै दा मथा मथि डिपार्टमेन्टनिफ्राय बिसिना फुरा बैजोंहाय लाइन थाफैखादों मानो होनना बुङोब्ला बिसिम थांनो होनाय जायाखै आरोखि बै हिंगिं ब्रिजसिम थांनो होआखै ओमफ्राय दा दैया नै बेजोंनो बायफ्लंलांदों आरो ओमफ्राय नैबे दैया ओरैबायदि कारेन्ट जाखायो गान्दु जाखायो ओमफ्राय
बेयावहाय नुनायाव फिसा जानो हागौ खिन्थु ओरैबायदि गोथौ आरो मैदेर मासे दोबैगोन बेयावहाय ओमफ्राय दैया गिदिर देरोब्लाथ' आरो खोथायानो गैला हाजोनि दै दा बेखौनो प्रटेक्सन होसिगोन आरो नै मानसिफ्रा अल मालि बिथा हिसाबैहाय फैबाय नै हौवाफोर गैयिफोरना हिन्जावफोरानो फैनांदों दा बेबायदि आरो नै फुरा धामाकार मावसिगोन आरो बिसोरो दायो दा दैया ओरै थांदों नै ओमफ्राय बे दैयानो हाजोआव अखा हानानै एसे देरोबाथाय नै ओरै थांबाय गामि ओनसोलजों फुरा सिलिंखार जाहैजोब्बाय आरो बियो सोरनिबा हा लांबाय सोरनिबा बारि बागान लांबाय सोरनिबा बेबायदिनो दाउ अमा मोसौ बोरमा गोजावलांजोब्बाय दा बेबायदि अबस्था जायो आरोखि बे दैया दा बर्डारनिफ्राय गैयाब्लाबो ओरैबायदि गोजान दावखोबोबाय भुटानावहाय जायखौ बुङो फरेन कान्ट्रि नै बै हनै दलाङा इंगिं ब्रिज नोंथांमोना मोजां नुहुराखैबो जानांगौ आङो जुमबोबाय दा बेनो आरो लागाव नायदो नै हिन्जावफोराबो मावदों दे आं देखायजोबनोसै एबार फुरा देखायनोसै आङो नोंथांमोनाल' नायनो दाबासै आरो दिनैनि दिनाव धामाकार जाखागोन नोंथांमोना जिबनाव बेफोरबायदि हौवाफोरै हिन्जावफोरै खामानि मावनायखौ नुवाखैबो जानांगौ आरोखि मानो होनना बुङोब्ला बेयावहाय मेचिनजों मावाखै दै बेबायदिनो खख्लें JCBफोरजों मावनाय जायाखै एकदमबारे मानसियानो बेखौहाय मावनाय जाबाय नै दा बेफोरबायदि आरोना बेबो फरेन कान्ट्रियावसो आरोना फुरा हाब्रु नै रेजेट फैजोब्बाय दा फुरा बेबायदि प्रटेक्सन खालामगासिनो दं आरोखि नै नायनो दाबासै दिनैनि दिनाव लोगोफोर मानो होनना बुङोब्ला बिदिबा धामाकाखा दा फुरा बेबायदि आरो मानसिया फैगासिनो दंबावो दै बहुद गोबां मानसि फैबावो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौहाय हानायमानि देखायलांखानायसै आङो आधा घन्टा जाबाबो नायदो नेथाबनानै माबायदि साइज जायो हाब्रु दैब्रुलाबो थाबायगासिनो दं आङो नै आंखौ गारफ्लाङाय दे बाखिफोर र' 1 मिनिट दा नै धामाकार मानसि आरो फुरा ओमफ्राय नै आइजोफ्राबो मावगासिनो दं दे नै फुरा मावनांखादों आरो नै फुरा ओमफ्राय ओरै फैबावबाय नै फुरा मानसिफ्रा फैनांबाय आरो नै फैगासिनो दं दै मानसिफ्रा लागाव धामाकार दा सेंग्राफोरलाबो मावफैदों आरो नै सोर मावदों नायनानै लाजोबखादो दै ओमफ्राय जायफ्रा अल मालि बिथानि बे भिडिअखौ नायदों आंबो दंमोनल' होनदों आरोना कमेन्टआव लागाव धामाकार लागाव फुरा माने दिनै सानसेनि गेजेराव हाखानांगौ आरोखि नै बेखौहाय थेनो ओमफ्राय अनलि 1 डेल'खा आरोखि पारमिसना दिनैनि गेजेराव थेखानांगौ भुटान सरकार इन्डियान सरकारजों सावरायनानैहाय बेखौहाय माने अनलि 1 डेनि थाखायल' पारमिसन मोनथ'नाय जादों दिनैनि दिनावनो बेखौहाय माने अल मालि बिथानि मानसिफ्रा थेनो हानांगौ आरोखि नङाब्ला सेस लागा फुरा धामाकार दे लागाव बाहुबालियाव मोस्रोम बायदि दावहा नाङो थांनाय बायदिसो मोनलायलांबाय आं ओमफ्राय लोगोफोर मोनसे दुखुनांथाव जालायबाय मानो होनना बुङोब्ला बल्डाराथ' जोब्बाय नालाय ओमफ्राय दैहरैहाय सिनाबथिंजायबो दै बारनानै लायनो हाया मानो होनोब्ला दैया बहुद गोथौ
दा एसे खोलाथिंजाय खनफैबाय नै ट्रेक्टरा थाबथानानैसो थाबाय आरो दा अन्थाइफोरखौ बेबायदि गारख्लायनोसो गोनां जाबाय नै दा ओरैहाय खनलांनांगौ आरो दा रोगानो बिराद गोजान जाबाय आरो ओमफ्राय दा उफाय गैया ओरैहाय बल्दाराथ' खनब्लाबो मोनाखिसै दा बेबायदि बस्थायावहाय बल्दार फिसा फिसाब्लाबो सोनानैहाय बेबायदि थफ्ला खानो गोनां जाबाय नै दा बे गासिबो बस्था गोजा आरोना नै दा उफाय गैया बल्दाराबो गैला ओमफ्राय रोगानोबो गोजान जाबाय ओमफ्राय खख्लें आरो JCBबो गैया बुर लानानैहाय बल्दार बोखांनोबो